2018 मायथाइनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि बे पर्टेल जि निउज चेनेल बे मेंनाय गैयै थाद'नाय गैयै हाबा मावगासिनो दङ आरो जोबोद डेडिकेशननि गेजेरजों राकेश रामसियारिनि नाजानाय आरो दैदेननायाव गासै बुब्लि जि पर्टेल चेनेलनि टीम बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। बर' हारियाव दाबो जोंहा आबुङै बेबायदि निउज चेनेल बा सेटेलाइट चेनेल गैया, नाथाय बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन जिखिनि दङ आं गासैनिबो मुंखौ लानो हास्लाबनाय नङा। बे गासैबो बबेबा नङा बबेबा कर्नाराव माहारि जौगानायनि थाखाय बा बर' राव बर' माहारि थांना थानायनि थाखाय बिथांमोना हाबा मावगासिनो दङ आरो माहारियाव नुजानाय जिखिनि इस्युसफोर दङ, जेंनाफोर दङ, बेखौ पाब्लिक डमेनाव लाबोनानै गभर्नमेन्टनि नटिसाव लाबोनायनि जे हाबा बेखौ बिथांमोना मावदों आरो सरकारनि जायफोर पाब्लिक वेलफेयार स्किम्सफोर दङ बेखौ रायजो राजानिसिम लाना थांनायावबो बिथांमोना डेम'क्रेसिनि 4 पिलार हिसाबै मैखोम रल लानानै खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जोङो बयबो जोथोन लानांगोन आरो जायफोरा दिनै माने जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिराद टाफ चेलेन्जनि गेजेरजों मिडिया हाउसआ थांनानै थायो आरो जिहेतु बर'नि साबस्क्राइबार बा बर' पपुलेसननि संख्याया खम, बर' पर्टेल चेनेलखौ बा दिनै केबल चेनेलाव बड'लेण्ड बुब्लि आगान होबाय, बेखौ बर' सुबुंफ्राल' नायो। गुबुनफोरा माने भिडिअखौ नायोब्लाबो बाथ्राफोरखौ बुजिनो बिथांमोना गोब्राब मोनो। दा बेखायनो बर' मानसिफ्रानो बेखौ गोसो गोरबोजों अनसायनांगोन आरो बिनि उनाव गुबुनफोरनिसिम जों लानानै थांनाय बेब'स्था खालामनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे जि गोदान मोनसे मावख' बिथांमोना लाबाय आरो बे मोनसे वेल इकुइप्ड इनफ्रास्ट्राक्चार आरो मावख'नि गेजेरजोंसो बेबायदि पर्टेल चेनेल बा सेटेलाइट चेनेलखौ रान खालामनायाव जथेस्थ' हेल्प जायो। मिडिया करेसपन्डेन्ट्सआथ' फिल्डआव थागोन, खिन्थु माने नोङो एडिटरनि रुमाव बा निउस रुमाव बेयाव जथेस्थ' स्ट्रेटेजिकेल माखासे कम्पाइलेसन बा पाब्लिसिटिनि माने बेबस्थानि प्रयजन जायो। दा बेखायनो जिखिनि मेटेरियेल बिथांमोना बेयाव इनस्टल खालामबाय बे मोजाङै सोलिगोन आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि अराय गाहाम हास्थायनाया थागोन। एबसुनिफ्राय जिखिनि सापर्ट होनांगौ माहारिनि रेसपन्सिबिलिटिखौ सल्जार खालामनानै जों सापर्ट होलांगोन आरो आं खावलायगोन जे आसाम सरकार आरो बड'लेण्ड काउन्सिल सरकाराबो बेयाव मानगोनां EM बिथाङा गावनो दंफैयो आरो बिथांनि डिपार्टमेन्ट जि प्रिन्टिं एन्ड स्टेसनारि बे बिथिंजों आरो प्रिन्टिं एन्ड पाब्लिक इनफरमेसन PROनिफ्राय जिखिनि हेल्प खालामगोन बेथ' बिथांमोननि बिबानाव थाबाय आरो बिथाङा जिखिनि एसुरेन्स होदों आङो साबायखर बावदों। जोङो बयबो मदद होलायनायनि गेजेरजों जोंनि मिडिया हाउसखौ जों मजबुत खालामनांगोन आरो नेसनेल स्टेन्डार्डनि बा स्टेट लेभेल स्टेन्डार्डनि जों जुदि बेखौ लांनो हायोब्ला बर' माहारिया मिडियानि गेजेरजोंबो माने मोनसे मोजां वेल एस्टाब्लिश जों सिनायथि मोनगोन। दा बेखायनो आङो गासै जिखिनि दङ बेयाव बर'नि दा बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, NBNN आरो गुबुन गुबुन जिखिनि निउस पर्टेल चेनेल दङ आं गासैखौबो मोनसे गतियाव मोनसे स्पिडियाव थांनानै एखे स्टेटासखौ लाहैनो थाखाय आङो खावलायबाय आरो गासैनिसिमबो जोंनि फुल क'पारेसना थागोन। गोजोन्थों।